अनजालिया गय फानदों ना गय खनदों होनदों नै गय खनग्राफ्रा नै लोगोफोर जोंहा गय बागान नायनो फैदों बेखौनो नोंथांमोननो एसे देखायलांफानोसै आरोखि ना 2 नाम्बार गय बागानखौ नायनो फैदों लामाया स्लिम जाखाबाय आरोखि ना जोंना ओमफ्राय बे लामानि खाथियावनो थालिर बागान हाब बेजों मा बाथरुम बोनायमोन नै बेजों इयो नै लामाया बोरमा लादोंमोन नै लामाया मोजां नायनो थालिर बागान जेथिंबो नै थालिर बागाना ग्रोम फोथार मैया इयाव मुलिखौ इयाव होआसै नामा इसोरलाय इयाव ओइ गोजौआवल' होदों खोमा ओरै बैनिखौसो लोङो ने दानिया दैखौ दैखरनिया आगोलथाराव दंखायोमोन ना बे दैखरा खथ' मोजां बे दैखरा सिगां दंखायोमोनथ' इसोर थालिर बागान बानायजोब्बाय बेखौ थालिर बागान गासिबो थालिर बागान होजोबो बे आराम जाफिनबाय मोनफिनसिगोन र' बारा गैला नै थालिरा देरफिनबायानो नै दाहाय गय बागाना थालिर बागान 20 बिगासो दंखायो लोगोफोर नैबे जोंनि गय बागान नैबे लोगोफोरा एसे देखायनो दाख्लै दंफां गायना गालांनायखौ नायनो र' थांदोंना थाङाखैथाय थाङाखैबा थांदोंथ' खमायाबो नैबे आंनि लोगोफोर थिथासाब फमा गायनाया बुजिबानो बेद्रायबाय नै थिथासाब खनसे फैबा जों गायना गालांनाया लोगोफोरनि फमायाबो जौगायानो नै दंफां बागाना लोगोफोर नै जाहा नुलायथारबाय दलायाव थालिर गायना होदोंमोन आफाया एखे थालिर सोरबा फैदोंबो दंफां माखाया सिदेरबाय आरो ना बोरियाव गाखोलांनो हादों लोगोफोर हाग्राया नागिर जाबाय दे मुलि होदों दंफां बारियाव होजायाखै मुलिया गयावल' होजादों नै आरो बिजौआ बायस'आ दासो गोदान ओंखारफिनदों गोजौनिफ्राय देखायहरना लोगोफोर नायनो हाला दे मेंगुलायबाय नै लोगोफोर सिगुन दंफाङा गोजौ गय बागाना नै मोनसे ओरैनि बियो नै दलहायाव दंफां माखाया दंफां गोजा गय Jadi dengkul nang ira. Napa sada? Nalai roh lama aja. Goi baru nak kita goi apa sih nanti kita. Jangan aku usah ya. Sebenarnya jadi kan masih tanah masih apa musim ini. Kau apa menjadi. दाना सेनसि बेफोरो नै जायखौ जाथार गयाव हवासि दानना होनांसिगोन बेफोराव मुलिखौ संबाय गाबोन दानफिनसैलां नै बे माखाया गया बे माखाया मोनजाबाय आरोखि ना एसे माबायदिनो लोगोफोर आं देखायलांजोबनोसै बेयो थांनाय बोसोरनि आगोल बोसोराव गायनायमोन बोसोरनि बेयो लास्ट बिदि नै हाग्रासो नै मुलि सारजोब्बाय बेयो बेनो सारजायाखै एसे दंफां दानावल' जाबावसै दालाय दानजोबनांसिगोन माथो बेनोसै आरो नोंथां दालायखौ दाननोसो बारा हासिन बे
सौदेरबाय नै माखो फिल थांलेरदों पिट होनलायनो थियेटनि फैदेराबालाय गायदेरा माखासे जाबावगोन बेलाय मा दंफां बेलाय हावलि देरबायानो हावलिया नै दंफां आखाया देरजोब्बाय लोगोफोरनो गोजौ जाबायथ' सिगुन समा गया माथो राखेब जाथारलै जेबो गैया थैबावदोंसो गायदेरनांसिगोन गायदेरना मारै जाखो ओइ वाटार साप्लाइ माखाया इथिंजायना मोजां जादों इथिंजायनिखौ नायनो आरो नायनायालाय गाम्बारिया देरहांबाय लोगोफोरनो बे समाव दंलै दंफांआ थैजोब्बायलै गोसार गायदोंमोन सिबि फांसे फांनै फांथाम फांब्रै फांसे फांनै फांथाम फांब्रै फांबा मोनसे एवजायाखै खोमा आरो गायना होबा मोजां जागौ सिंग्रा बिफांसो गारखा थैबावदोंसो बिराद लामनो बेखौ फार्स्ट नांबावगौ आं गायना होनाय जामा थांबाय नोंसिना गैला माथो बेनिफ्राय एसे हाग्रा फुहैना होदों आरो लान्थ'थ' हरसै हाउस थाखाय गांसे हमा सिगुन हमा मानसिया थैयाखै दंफां नैबेनि गिदिरालाय थैखोना माखो दंमोन नैबेना हाग्रा दुफावजोब्बायगोनलै दंफां नैबावबो दंमोन ना नैबे दै थांग्रा लामायाव गायदोंमोन फांसे देरबाय आरो सिगुन sini सोर बियो मानसिफ्रा मा नागिरदों अनजालिया गय फानदों ना गय खनदों होनदों नैनि गय खनग्राफ्रा